Kelemaisana farangni jaban blog tuition हमको फिन खेवसा बरबाय सय मा जो भगवान नाय महर लानसाना बर दामुगा इनफाय ब्लग्सखौ फरा जलसै लांबा जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो एनिफ्राय आंबो आयना बनायाखै जेबो नायाखै आरोना फुंनिफ्राय सिखारनायनिफ्राय खामानि मावदों सा लोंखांबाय न'थ' सिबखांबाय किन्तु दासो केमेरा अन खालामनानै आङो आंनि अबस्थाखौ नुदों आरोना सनाफोर एसेबो तैयारि खालामनानै फैयाखै एनिफ्राय सिगाङावनो बुंगोन आङो सासे ना सानै बाजै एसे देलायनानै भिडिअखौ बानायनांगौब्रा इदि होननानै कमेन्ट हरदों आरोना आंखौ लेथ्रा नुयो होनना बुंदों नुयोबो खोमा मानो नुवा जानो लेथ्रा भिडिअ बानायबाय जखौ लेथ्रा नुबाय बाट आङो डेलि ब्लग्स नालाय सनाफोर जुदि फुंनिफ्राय स्टार्ट खालामदोंबा बोरै एथ' देलाय मालाय आं भिडिअ खालामनो होमबा आंखौ देखायनाय नुगोन ना बा दुगैखांनानै ओंखारबा दुगैखांनायनि भिडिअ लागोन आरोना एसे देलायनानै किन्तु दा आङो फुंनिफ्राय सिखारा मोखां सुनानै जि सिनो पाउडार देलायनाय आंनाव बिदि नियम गैखाथारा स' जेरै दं एरैनो आं खावब्ला ओंखारबोयो स' बिदिनो नोंथांमोनाबो आंखौ एक्सेप्ट खालामबानो जाबाय आरोना बे मानसिया बिदिनो जाला बुद्रुखा होननानैहाय स' पेटे बुंबाय थाला सोनाबा नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा सेयार खालामलांहाय नोंथां मोजां आरोना आरो सनाफोर ड्रेसआबो बेनोबावसो आरोना सिगांनि ब्लग्सआव जाय ड्रेसखौ गाननानै आङो ब्लग्स बानायदोंमोन बेनो माने सिगांनि ब्लग्सआवथ' दुगैखां लोबखां बेखौनो गाननानै बानायदोंमोन नालाय ओमफ्राय दाबो बेनो दं फुराना माल दुगैयाखै नालाय सनाफोर दासिमबो दा दुगैबा सोलायलायगोन आरोना ओमफ्राय दुगैनायनि सिगाङावनो आङो बिमा बुरैनि खामानिखौ एसे हेल्प खालामनो नागिरबावदों आं बे सानसे बा साननै थानाय समावनो एसे मा हाया एसे एनै हेल्प खालामनो मोजां मोनो माने जेरावखि जाया जिरायनोथ' मोनजाखाया नालाय नायनोबो थानो हाखाया आं दा जिरायनानै थाबाबो आइया मावबाय थागोन आरो लासै स' आं बोरै नायनानै थानो नङा बासनाफोर गोदो मावनानै देरबोखानाय नालाय बेफोर खामानिया आंनि थाखाय जेबो नङा नालाय स' बिमा बुरैनि खामानिखौ एसे साफा खालामनानै होग्रोबावनोसै आङो ओमफ्राय बे मोसौआ मिनिनानै थैगोन जोंहा आदि हरनाया बै सासे मादैमोननाव बेहा ओमफ्राय बोरै मिन्थिनाय बायदि जोंनि आबैनि न' मादैनि न' होननानै मिन्थिनाय बायदि फैनानै थाफैयो जाहैदों मिनिनानै थैगोन ओमफ्राय बेहानो फंबाय मोनबाय आरोना दा फंबाया आंनि फागो बेनिफ्राय बियो जाहैबाय बिब' बे बिसिनि जाहैसिगोन जाय आदि लादों बिसिनि जाहैसिगोन दा आंनिया उन्दै सनाफोर दा सम मोनबा आं नायहैगोन आरोना मोसौ आदि होनायखौहाय बोरै मिन्थिनाय बिलाय बोरै मिन्थिखो आसुरित आरोना हरावबो बेयावनो हर थालाङो ओमफ्राय सानावबो नै बेयावनो थालाबाय थायो माजे समयल' न'आव थाङो आरोना आंहा आगै मोनबाय आंहा मादै मोनावसो थाहैनोसै होननाय बायदिसो बे मानसि बादिसो ना बाबा नों मैया बादावलायदों ना बे मानसियाथ' बाहायनो दंमोन खिन्थु बै ना बैहाय दंमोन आं खिथु फैदोंमोन ओंखायनो गिनानै मोनायाव बादावलायनाय बेयावनो हर थायो मालाय बिमादैनि न'आव बोरै मिन्थिनाय होननायसो जानोसै थ' उन्दु आलासि जा बेयावनो खाय थें थें मोसौआनो बारा साइसथ' गैया लोमजादोंसो खोमा अन्दरे ओंखायनो बेस्रा बिमादै मोनावसो थाफैदों बाबारे बिदि बामजानानै दङ ओइ गना बोरो गना मा बोरमा फैदों गयना बैलाय र' आं होहैगोन बहल मोस्लि लायनो थांदों मोस्लि बिमाया दिंखिया बे थोनाय नङाना एसे लायदेरबावनांगोन फै आंनि फिसा सानैया दखानाव थांनो होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे बोरमाखौ होननानै उल्था न'आव थांनानै बिबैजों बामजाहैफिननाया नै गाबै जि दाखु नुखाथारोबा नुफेराखै बिसोरो बोरै गिया जानो आंनो खाथियाव थांबा गियो आरो सोमखेखेनो ओमफ्राय दिनैहाय मुरथि गारनाय दिन नालाय दुर्गामानि ओमफ्राय नै नुहुरा आंनाबो केमेराया एकदम डेन्जारसो नालाय बोरमा मेन्दा फुथारगासिनो दं आरोना बैहाय नै जुम खालामदोंमोन खिन्थु मोलेसो नुयो आंना लायला जोंहा बिराद बेदर जाबाय नासो लायनो थांबाय ओंखायनो थांदों आंबो गिलायलाङो माथो गनबो लाखादोंलाय थ' मालाय आबैमोननि बोरमाफोरनि बडिगार्ड गोजासो नै लोगोफोर गोजासो नङाबा सानजोंनो लेथु थांनानै फैयो बिबैनाव 20 थाखा दाबिनानै दखानाबो खाथियाव नालाय ओरैबादि आरोना बिसोर नायलाय सानजों बादि थांदों ओमफ्राय नैबे बोरमा थानानै बारबोनो हायाखै नुवाखै सेन मारिगासिनो गन्द' जागासिनो आरोना आइया दहायनिफ्राय होनगासिनो ओइ बोरमा दंफैखोमाहाय अबेबा माथो जि मोनामफैगासिनो होननानै ओमफ्राय बेयावनो दंमारो जोङो दिनैनो थांनोसै होननानै हाहाकार जाखाबायमोन आरोना मुस्रि खेवखाजोब्बायमोन आङो नै जों उन्दुनायखौ आरोना बेनिफ्राय गथ'फ्राबो थानो हायाखै बाबुआबो खालाव खासाव होनबाय थाबाय आरो आइयाबो खालाव खासाव दिनदा थांसै गाबोन फुङाव थांनो होनबाय थाबाय सनाफोर फुङाव एसे रेडिबो जाखाबायमोन हांसो दावदै रुनायनि मालाय ओमफ्राय मानो बिदि एक्सट्रा दोनखो बाबु जिनो रोङाबा दाजिनस'ना आं दा जिनानै होगोन र' आखाइ सुहैनो आं हांसोनि दावदै ए भगबान जिनो रोंगौ माजदाल'यैनोबो खुगा नामा सौफैबाय जोंना नाया लुंगासे आयौ
मासे लानानै फैदों जाहैदों रौखौ दा बोथिथाम ओमफ्राय थब्ला मोनसेया बोरो सासेना ओमफ्राय नैबे सुबुङा नाखौ जानो बाबाय नालाय अमा फवासे आयौ बेनाबो बोथिथाम मिथिबाय ओइ मख'हरा बेनो सेरसेनि एसे बारा बावसोनो थैदोलै बेदर जाया होननाया ना एसे हालखा फुलखा जानोसै होनबाय लुंगासे लानानै फैबाय दिनै बिमा बुरिनि संनायखौनो जागोन आरोना आस्थे आस्थे संनोसैनो गाव जों लाद्रा फेद्रा दुगैनानै लागोनसै सनाफोर जाला आरोना बोख्लायनानैसो एवबाय नै आया सिं सायो नालाय सिबाय गाहायाव आराम अराब बादि गेम आरोना खर'खौलाय खिबो दङ ना खिखौ आलदा एवजागोन थानानै आरो मानो लंथं खुबावखो रावना दाहरनोसै सानसुनि नो जाफै बिराद समायनाय मोनो ने बिदि दाउफोरखौ जोंना हजों लालियाफोराव नेवलायानो लांनानै सेस खालामजोबो आइनाबो लाङो होमबाबो माजे समाव एखमबा जायो एखमबा साफा नुफैयो एखमबा जानोनो गैया जायो नै बिस्रासो खारबोजोब्बाय हांसोआबो एबार गैया नै मानैल' बेस्रा आयै जा माइरंजों माइजों लगायनानै होयो जा बोरमायाबो नालाय अयथासार सिथा मासुनलि खासि दांनाङा सौवो दांनो एसे दांदो थां एसे दाङै थां माथां जा मा जाखोसै बेलाय थांनाङा आदार जाथों मा हा बिमाया गाब दङ फिसा मोनबावसिगोन बिसोर खासिसो मालाय नै बा खासियानो साइस गैया गगा मोनजोबनाय ओमफ्राय बोरमायानो गुग्लाय लिलाला गोजा मिनिनानै थैगोन थान्दा हाबहांनायनि बिसोर गगा मोनगुलायो नालाय ओरै फै गुजुदोंसो बोरमाया फैदो मा बोरमा गुजुनायखौनो अह होनदों सना बिसोरबो नों बादि अह होनो जादो दे जा ओमफ्राय नै सनाफोर दाखालै दाउ मासे हिजिरा मोननायनि लोगोआ नै मालाय बेहा खासि आराम जानानै दङ बिनि लोगोखौनो नागिरना मोनाखै आरोना गारनांगौ बुस्थुखौहाय लाइभ प्रुफ देखायबाय आं सनाफोर ओमफ्राय दा बिसोर आरोना ओमफ्राय उनाव मानै खालामदेरबावदों नै मानैया ओमफ्राय बे मासे बिनि लोगोआनो गैया बै देरसिननि लोगोआनो गारनांगौ बुस्थुआनो गैयाबा मा होनना बुंनो सनाफोर बिसोरनो आरोना दा माथाम खासि दङ आरोना फिसासो बावाखैनो बा बानायनायानो मास मोनसे 1.5 मासफोरल'सो जागोनदां आं दालाय नोंथांमोननो आइमोना दाउला खासि बानायनानै नागिरनानै मोनाखै जेखौ गारनांगौ होननानै खिथादोंमोन ना बे दाउनि लोगोआनो सनाफोर मासेया मालाय थिखिनानै दं आरोना सोरबा बुंदों फिसाद्रायबाबो गैया होननानै फिसाद्राय नङा बिनि लोगोखासोमोन हिज्रा टाइपनि होननानै बुंनाया आरोना दाउआबो बेनिफ्रायहाय मानै खालामजानानै दोनबाय दा माथाम दं आरो खासिया नायनोसै मालाबा आंखौ इनभाइट खालामगोन ना खालामा देरगोथोंसै आरोना बिमाया आदारनि लाहार फाहार खालामदों नालाय आङो गाइखेर हैनानै फैसै दखानाव गाइखेर हैनो फवासे ओमफ्राय सासे आनै लांफैयो फवासे कुलमिलाखि आधा केजि गाइखेर फानो आरो आइयाना बाखि गावसोर लायो मा होनो खमथार आइमोना दासिमबो 60 थाखा आरोना क'क्राझारावथ' 60 थाखाजों जानायानो गैला सबसे खमानो 70 थाखा बेबो बहुत खस्थ'यैसो मोनो 70 थाखाखौ ओमफ्राय बांसिनानो 80 थाखा 90 थाखा 100 थाखा क'क्राझारा आइमोना ओमफ्राय जोंना दासिमबो 60 थाखायानो आरोना 30 थाखा मोनो आइया दिनाव फाइनाल एवनाया जोंना नै खिखौ खर'खौ होफानोबा मोजां जागौमोन ना खर'खौ क्वार्टार सोरनाव क्वार्टार मोननांगौ नोंलाय ओमफ्राय बिसिना सिङाव दुनाय बायदिबो गैला क्वार्टारजों मालाय बेबस्थाया नै सामफ्राम लायो नामा नों एखमबा बिदि खाजि थाबा नामा मालायनि बिमाफोरखौसो खोनायोमोन आङो जौ बायनानै लोंनाया बारा नोंसो इदि जाबाय रावबो गैयिनि आजादि माने मावनायाव लोंदावनानै दा अयभास दा ओमफ्राय थानो हाला आरो होमबाबो सामफ्रामबो नङाना दे जायो माजे समय आदार जानो आखायाव लाबाय जोङो नै सासे गाइखेरजों ओमफ्राय नानि होलाबा आं बेखौ थानो हायिनि लादों आरोना सनाफोर आलु ओमफ्राय एसे बेदर
आलु नांगौनो आलु लां आलुखौ जानोबा बेलेगखौ जाखाथारा ओमफ्राय नै बेहाय बेयावथ' माने जानो दिगदार जायोना फिसाजोआ ओंखायनो जों बेरेंसियावसो एकदम फ्राय भल जोंना आरो सियाबो नै ओरै सौफैनानै दंखायो बिसिबां जानो जाहायनानै जानोसै आरोना मादार इन्डिया संनाय जोङो थुमनानै लागोनसै दिंखिया भाजाबो रेडि गावहा ओमफ्राय मालाय जाथ'वा क्वार्टारावसो थांग्रोबावसिगोन बै खाथिनि बाजैमोनाव क्वार्टार लायग्रोबावसिगोन जाहैदों आदा साखिनायनो आदा खाम मोनलोंबाथ' देरहाबोबाय आरो बे माला माल हो नों नङालै आबैसो मालाय स' जोंहा जानानै लानोसै बेनि जुनैनो आंहाबो उसुबिदायाव जाफानांसिगोन आरोना जादों मा गाइखेरजों दालि सङाखै नालाय गाइखेरजों होदों गाइखेरजोंबो जाखायो नालाय टाइम जाबायथ' आरो लायला टाइम बारा जानानै लायलानो 12ता जाखाबाय गोथाङानो दङथ' आरो गावनो संनाय थाइसे दङ गोथांनो नानि ओंखाम जादोंना सामस बुदों आरो दालाय मानोथो लायबोनांगौ सानसु सांग्रां दहायनो आंनो खिथाबानो जायोमोन आं थांनानै फैनो हागौमोन आलु माथो सानदोंलाय जों बिदिनो जायो जासिन जाबाय लोंबाय ओमफ्राय जाबाय देलायनांगौ आरो आलु जुबावदोंमोन आंनाव आलु गैला आलु नांगौ नै बे ओंखामखौ सोरबा लांफैदो जादो आबै सोरबादे मा ओंखामानो जाजोबदो एसेल'सो खादा आलु जाना बिदियाव बोरै जानाय भिडिअ लाबोनो हन आलु बुफ्लेनानै बेरेंसि अबस्था गैला गाइखेर जासिन जाबाय ओंखामाबो जासिन जाबाय जाबाय बिदिनोखा बिमायाबो थेवबो जानो गारनो हाया जानांगौ बे गोथाङालाय माला संनायमोन नायो गोथाङा माला संनायमोन जौआ होमबालाय आरो माथो राग्लिखाबाय बियो सुनिबाराव मावनाय सुनिबार खनसे थांगुलायबाय राखाव होननानै अमाबो गैखा नालाय सोलाबलाबाबो था जौ खनसे संनायखौ 15 दिनसो मावो डेन्जार अमा थाबाथ' बायद' जागौमोन ओंखायनो अमाखौ लाखायासै गावबो देहायानो हाखाला बे 15 दिनजों खनसे मावनाया नोंनियाव हाबजोब्बाय ना मा जाखो कास्टमार फैबा कास्टमारनो एसे हरबाय हराबा ओमफ्राय गावहानो एफा लोंबाय थाबाय आरोना गोथांखौ लोंनानै थानोसैनो हनै मिनिनानै थैनोसै बोरैबाय नालाय एसे लुगैयो बेस्रा अब्ला बिदि नङामोन हारसिं थानायजों जाबजों आं मन'खौ सोनाफोरा बारा ना सेस ओरै अयथासार खालामगासिनो दङ होननानै आं देखायथ'ला ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आङो इमारजेन्सि फिसाजोजोंसो बिसिनायाव थांनांदों आरोना जेने थेने गाव लेथ्रा खालामनायखौ जानायखौ साफा खालामनानै थोरसि गंनै सुनो हानानै ओमफ्राय उन्दुबाय दसे नै माबा सिखारफाफिनबायसै आरोना ओरैबायदि असदाखा बेनिफ्राय सनाफोर ब्लग्सखौ माथो गोलाव खालामबावनो बेफोरखौनो शेयार खालामबाय आङो मा खालामदों मा मादों मा मोनजाखो मा मोनलोंखो आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायै नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो ब्लग्स बानायबा बिमाया बिराद दिगदारनिफ्राय दिगदार होग्रा जाबाय मिथिबाय स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच बारा लाफाजाया उन्दै जातफोरखौ आंना कमेन्ट सेक्सनाव अफ जानो नागिरो आरो ना